बे साननैसोनि गेजेराव प्रिति आरो एमजेनि गोबां दावराव-दावसिखौ जोङो नुनो मोनदों आरो जानो हागौ नोंथांमोना मोननै साइडनिफ्रायबो बथ साइडनिफ्रायबो भिडिअफोरखौ नोंथांमोना नायदों नायनानै नोंथांमोना मा बुजिदों मा मिथिना मोनदों नोंथांमोना बेनि सायाव कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। बेनि सिगांनो दाख्लै साननैसो सिगाङाव बिथांमोनखौ सानैखौबो रायजो राजाखौ लानानै मोनसे रायजबलायनाय जादोंमोन जायनि जाहोनाव नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव गोबां नुनो मोनदों। दा खोथाया जादों बिथांमोननि सानैनि गेजेराव जुदि बेफोरबायदि गोरोबलायनाया गैयाब्ला रायजो राजाया दिनै बिथांमोनखौ गोरोबलायनानै बा गोरोबहोनानै दोनोब्ला गाबोन बिथांमोना आलादा जाफैयोब्ला बा रायजो राजाया गोरोबहोनायनि उनाव बिथांमोना माबा मोनसे गावबा गावनि जिउ एक्सिडेन्टलि खहा खालामनानै लायोब्ला बेनि दायनिगिरिया सोर जागोन? बेनिखायनो जेब्ला संसार जायोब्ला संसारनि आगानाव बा संसारनि लामाजों दैथायलाङोब्ला गावबा गावबो हिनजावसायानो जा हौवासायानो जा गावबा गावनि जिउखौ लानानै सिरियासलि जानाया आरो गावबा गावनि जिउखौ लानानै माबायदि दैदेनलांनांगौ माबायदि रायजोखौ जानांगौ समाजजों माबायदि थानांगौ बेफोरखौ सोलोंना लानाया गोनांथि। लोगोसे मा होनदों बिथांमोन सानैनि गेजेराव एमजे आरो प्रितिनि गेजेराव गोबां दावराव-दावसिनि भिडिअफोरखौबो नुनो मोनखादों आरो बिथांमोना ससियेल मिडियायाव जे भिडिअफोरखौ एंगारदों आरो ससियेल मिडियायाव एंगारनानै बिथांमोना फोरमायनो सानदों जे रायजो राजानि गेजेराव गोरोन्थिया सोरनि। दा बिथांमोन सानैनि गेजेराव जे कर्टआव केस सोलिबाय दङ। दा बिथांमोननिफ्राय मिथिनाय बायदिब्ला प्रितिया बुंदों जे केसखौ बोखांनाबो लाफिननाय जागोन, नाथाय केसखौ होनाया गोबाव जाबाय जायनि थाखाय केसा रान जालांबाय आरो बेखौ बोखांना लानो हागोन होननानै बिथांमोननि फन रेकर्डिंआव बा बिथांमोननि भिडिअनिफ्राय नुनो मोननाय जादों। दा खोथाया जादों औवा थसेया जेब्ला गावो बे गावस्रानाय औवाखौ जेब्ला जोङो फाहामफिननो सानो बा गोरोबहोफिननो गावस्रानायखौ जोङो जेब्ला मोजां खालामफिननो सानो बै माब्लाबाबो मोजां जाया। बेनिखायनो जोंनि सुबुं समाजनि बा सुबुं माहारिनि जिउआवबो जेब्ला गावबा गाव सानैनि गेजेराव जुदि गोरोबलायनाय गैयाब्ला बे संसारा माब्लाबाबो सोरबा रायजो राजाया आइ आफाया जायखिजाया सुबुङानो जाया गोरों गोरा मेलेमजिबि सुबुङानो जाया मानो गोरोबहोनानै बिथांमोनखौ संसार जानायाव बा संसारनि लामायाव आगान सुरलांनो होयोब्लाबो बे माब्लाबाबो बिथांमोना बैखौ साक्सेस खालामनो हाया बा संसार जानायाव बिथांमोना साक्सेस जानो हाया जेब्लासिमहालागै बिथांमोननि साननाय लुबैनाय बा बिथांमोननि मोन्दांथि जायफोर थिंकिं बैफोर जुदि सोलायाबा बेफोर हौवा हिनजाव होननानै बिथांमोना जुदि सानैबो मोजाङै रायजो जानो हास्थायाब्ला सानैनि गोरोन्थिखौ सानैबो निमाहा होज्लायनानै जेब्लासिमहालागै बिथांमोना रायजो जानायाव गावबा गावखौ सुस्रांनानै लाया बा जि गोरोन्थि जाबाय दिनैनिफ्राय बेफोरबायदि गोरोन्थिखौ जोङो हौवा हिनजाव जानानै मावलिया। गथ' सासे दङ, गथ' सासेनि मोखांखौ नायनानै जोङो रायजो राजा जों समानै जिबायदि संसार जायो जोंबो बेबायदिनो रायजो राजाजों गोरोबनानै संसार जागोन बा बे बुहुमाव जोंनि गथ'खौ लानानै जों रायजो जालांगोन। दा बेफोरबायदि जुदि सानोबा अब्लानिया मा होनदों बिथांमोननि संसारा मोजां जागोन। नाथाय बिथांमोननि सानैनि गेजेराव जुदि गावबा गावनि गोसोआवनो जुदि गोरोबनाय गैयाब्ला बैजों बै नांलायबाय थायोब्ला रायजो राजायाबो बिथांमोनखौ गोरोबहोनानै मोजां मा खालामनो हानाय नङा होननानै आं सानो। जियानो जाया मानो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव। आं आसा खालामो बिथांमोना सानैबो मोजाङै गोरोबलायनानै संसारखौ जायोबा जानो हागोन। गासैखौबो बावगारनानै गासैखौबो निमाहा होज्लायनानै जुदि मोजाङै संसार जायोब्ला जानो हागौ बिथांमोननि जिउआ मोजां जागोन। नाथाय बिथांमोननि गोसोआव जुदि गावबा गावनि गोसोआवनो जुदि बिथांमोना गोरोबलायनाय गैयाब्ला गावबा गावनि गोसोआवनो जुदि अनज्लायनाय गैयाब्ला बिदि नांलाय खमलाय खालामबाय थायोब्ला बिथांमोननि संसारा मोजां जानाय नङा। जायनि जाहोनाव बिथांमोना उनफारसेथिं गोबां जेंना जेथोआव गाब्रनांगोन बा बिथांमोननि रडआव बा लामायाव गोबां जेंना जेथो नुजाथिगोन होननानै आं सानो। बेनिखायनो जि जादों मोजां जादों गाज्रि जादों बेफोरखौ सानबाय थानांला। जुदिहे सानैबो जुदि गारलायनो हायाब्ला मोजां मोनमारोब्ला संसारखौ मोजाङै रायजो राजाजों लोगो जानानै बा रायजो राजानि अननाय लानानै मोजाङै संसारखौ जानाया मोजां। मानोना एमजेखौ दिनैनि समाव बिटिसिआव मोनथिया नङा, गासैबो
सुबुङानो प्राय मिथिगौ बेनिखायनो बिथांमोनानो जुदि गोरों गोरा जानानै ससियेल मिडियायाव गुबुनखौ सुस्रांनो थांनानै बा गुबुनखौ गियान होनो थांनानै बेफोरबायदि जुदि खालामोब्ला बे खोथाया एसे आलादा जायो। बेनिखायनो गोसोनि साननायखौ बुंबाय। जियानो जाया मानो मोजां जादों ना गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव आरो भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जय बर' हारि।